हेल' फैलायदो लोगोफोर दसे रायलायलायनोसै। सोर सोर अन दङ फैदो। दंना गैया मानसिफोरा? कमेन्ट हरदो सोर सोर दङ। दंबाथाय कमेन्ट हरदो लोगोफोर। रावबो फैथ्रा माथो नेनोनो बासै आं ओंखायनो मैयाबो दसेनो अफ खालामदों आङो फैयैखाय। कमेन्ट हरैखाय दसेनो अफ खालामदो नायनायालाय नायदों आरोना ओमफ्राय कमेन्ट हराखैमोन नालाय ओंखायनो अफ खालामना दोनदों आं दसेनो। कमेन्ट हरबासो मोजां नाङोना रायलायनो माने बयजोंबो रायलायनो लुगैनासो लाइक फैयो नालाय। दुइ मिनिट थांबायानो। बेकग्राउन्डआव दावरावथार आरोना जाना। फैदो लोगोफोर दंना गैया? सासे फैबाबो जागोन रायलायनो। नायदों आरोना लाइकबो हरदों ओमफ्राय कमेन्टसो हराखै आरो। उन्दुजोब्बाय नामा मानसिफोरा? टाइमानो बारा जाथ्राखै माथो दासो 8:21 जादो। बिराद गोबाव नेनांगौ आरोना मानसिफोर फैनो थाखाय ओंखायनो नेनोनो बायो आं लाइभआव।
मैयाबो दसे फैदोंमोन ओमफ्राय आं अफ खालामखांनासो कमेन्ट हरबाय मिस खालामबाय होननानै रावबो गैमारा नामा कमेन्ट हरदो दे मोनसे सोरबा नायनायाथ' नायदों भिउखौ नुबाय दं आङो ओरैनो रायलायनोसै दसे फैलाय थांलाय जाबाय दं नेनोनो बिराद बायो आरो मबाइलानो गोलैदोंमोन लाइभआव नेनोनो बायो आं ओंखायनो लाइभखौनो फैनो बायो बिराद नेनो बायो आङो लासैसो फैयो मानसिफोरानो हरावसो फैयो AS Creation हाय माबोरै खबरा मोजां ना थेंक इउ दै कमेन्ट हरनायनि थाखाय AS Creation औ दे आरो फैबावदो सोर सोर दङ नेटआ स्ल' जादों नामा एसे आरो सोर दंबावो माबा मोनसे लिरहरदो दे दसे रायलायनोसै AS Creation थांबाय नामा थांफिनगासिनोसो आरोना नायदो आरो थांदो भिउ खालामदो आरो थांदो
एस क्रिएसन जाखांबाय मेडाम औ जाखांबाय नोंहालाय जाबाय अ ओमफ्राय अबेनि नोङो एस क्रिएसन दिपामनि अफिसियेल एम हाय लोगो मोजां ना औ मोजाङानो नोंनालाय नेटआ एसे स्ल' जादों बायदि मोनदों आङो दिपामनि अफिसियेल एम मोजां अ एस क्रिएसन आंसो मेडाम आंसो माने सोर आंसो दा नामखौ खिथाबासो आं मिथिसिगोन आरोना नामखौ खिथायाबा मिथिनाय नंला नोंबा सोरमोन आंनि भिडिअफोरावबो कमेन्ट हरनाय नुबाय थायो आरोना आं नोंखौ एस क्रिएसनखौ अरुन अ दासो मिथिबाय आङो माबोरै खबरा मोजांबा दिपामनि अफिसियेल मा ओंख्रि जाखो लोगो एस क्रिएसन अखा अखा टेनसन मेडाम जोंनावबो बिराद अखा आरोना अखायानो हागासिनो गोबावानो जाबाय अखा हाबाय थानाया माला सान्दुं दुंगोन सानगासिनो दिपामनि अफिसियेल नाजों आलु अ गोथावानो माथो अखाया बिराद इरिटेट खालामबाय आरोना एकदम जेरावबो थांनो हाया मानो हाया खालामबाय दं
Mr. Gamiari, hello friend, nice to see you live. Hi, Marai Kobra, Mr. Gamiari. Nice to meet you too. Mr. Gamiari, खबरफोरा मारै? खबरा आंना मोजाङानो. नोंनालाय मारै? लोगो मोनथारला माथो. मिस्टार गामियारि खबरा आंनाबो गेजेरावनो फ्रेन्ड. औ दंलाबायसै बिदिनो. मिस्टार गामि डिनार जाबाय नामा? औ जाखांबाय. नोंहालाय जागोन ना जायाखै? मिस्टार गामियारि आंहा दासो जानो नागिरदों लेंहरबाय जानो. औ दे जाहैग्रोदो. दा फैफिनगोन आं. दे दा फैफिनदै. दा फैफिन दे जाहैग्रो ओंखामा. एस क्रिएसन नोंस्रालाय मारै खबरा माने? खबरा इदिनो दंथ'यो आरोना. मोजां गाज्रि गेजेरावनो. मोजांबो गाज्रिबो दाजाबजोबना दं. ओंखाम जाबाय नामा एस क्रिएसन? मिस्टार गामियारिया थांबाय खोमा आरोना ओंखाम जानो थाखाय. ओमफ्राय आरो सोर दंबावो दे कमेन्ट हरलायदो लोगोफोर. ओंखाम जानाय टाइमाव लाइभआव फैदो आरोना आङो. लोगोफ्रा ओंखाम जागासिनो खोमा आंना. जोंहा थाब थाब जायो नालाय थाब जाखांदो दिनै. दिपामनि अफिसियेल आं दोनथ'बाय लोगो. मा ओंख्रि जाखो नोंस्रालाय? औ दे दोनथ'दो. जोंना ओंख्रिया अमा भान्दारजों आलु एवनाय ओमफ्राय आरो नाफाम नारजि नामोन. जानो जाबाय नामा नोंसा? आरो सोर दंबावो कमेन्ट हरदो दे. सिरि थाबाय थानो बायो. दिनै सेकेन्ड टाइम आरोना आंना लाइभआ. दिपामनि अफिसियेल एम. अ नोंस्रा जागोन ना जायाखै दिपामनि?
AS क्रिएसन जाखांबाय मेडाम। अ मा ओंख्रि जाखो? दिपामनि अफिसियेल एम जानोसैहाय दे जाहैदो दे। जाग्रोना लादो। 8:38 जाबाय। थांलाय फैलाय जाबाय दं मानसिफ्रा। आंबो इदिनो आरोना मालायनि लाइफआव थांबाथाय दसे थांलाय दसे फैलाय दसे कमेन्ट हरलाय दसे फैलाय इदि जाबाय थायो। सोर सोर दङ दे खबरफोरा माब्रै खोन्थाहरदो एसे एसे। बोथोरफ्रा मारै थांदों खोन्थाहरदो। बारहुंखाफोर थांदों नामा नोंसोरनिथिं? थांजोबलायबाय आरोना सानैल'सैलाय। दसेनो फैयो दसेनो थाङो। एस क्रिएसन थांबाय नामा सारा? मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो। आलु भाजा मैथ्रु। अ मैथ्रु माने मुदुमफुलखौ होनोमोन खोमा आरोना आं बारा मोजाङै मिथिया मैथ्रुखौ। जिर' जालायबाय भिउआ। बारा गोबाव थाला आंबो 10 मिनिटसोल' थानोसै बारा गोबाव थानो हानाय नंला आंना एमबिया दिनै बारा गैयामोन आरोना लोगोफोर ओरैनो दसे फैथ'बाय आङो एमबि गैयाबाबो।
फैनो लुगैनानै दसे फैबाय आरो एमबिआ दिनै जोब्बाय आंना बारा बुरजा गैला ओमफ्राय 10 मिनिटसो थानोसै आरो सोर सोर दङ दे माबा मोनसे बुंहरदो दङ एस क्रिस मिनि हरबावदोसो दङ होननानै रावबो गैथ्रा नालाय नोंजोंनो रायलायबाय थानोसै आरोना नेटा स्ल' जादों खोमा आंना गमिना दासो फैदों नेना नेनानै लिरब्रेजोब्बाय आं बहिखौनो मा खालामबाय थानो ओरैनो लिरब्रेला जोब्बाय मैया माबा माबि लिरब्रेजोब्बाय आगर खालामजोब्बाय 28 जाबाय 30 मिनिट जाबाय 30 मिनिट जाबाथाय आङो लाइभखौ अफ खालामसै नङाबा दा अफ जालांगोन आंना एमबि खम दिनैयो अखा हाबाय थाना गन्थंआबो गगा मोननो मोननो जासोदों आंना ओमफ्राय सोर सोर दंमोनथाय जि नायबाय दं आरोना इसोर आंखौ ओमफ्राय कमेन्ट मोनसेबो हराखै सानै साथामसोआनो दं खोमा लाइभखौ अफ खालामसै आरोना आङो लोगोफोर सोर सोर दं मिथिला उनाव रायज्लायसिगोन 30 मिनिट जासिगोन बायबाय दे अफ खालामनोसै आं सोर दंमोनथाय दासो सोरबा फैबावदों दोनथ'नोसै दे लोगोफोर बाय बाय गुड नाइट